Hello guys, आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म YouTube चेनेल नाय कर'ना भाइरासआ दिनै एसियानि गेजेराव थामथि बाहागोआव दङ आरो बे थामथि बाहागोआव थानाय कर'ना भाइरास आरो बे कर'ना भाइरासआव जाफोर ट्रेनफोर गुबुन हादोरनिफ्राय फैबाय थादों जोंनि आसाम हादोराव आरो बैफोर ट्रेनफोरा जाय सुबुंफोरखौ लाबोदों बै सुबुंफोरा लामा गेजेरावनो जेबो स्टेशन गैयालासिनो बेल बोनानै ओंखारनानै खारनाय बेफोरबायदि जों सावगारि नुनो मोनो गोबां आरो बेफोरबायदि सावगारिया जे जोंनि बे आसामाव फैनाय सुबुंफोरनियाव दे बेफोरबायदि जाथाया जाया मानोना बैफोरबायदि सुबुंफोरा जे रेलनिफ्राय ओंखारनानै खारबा अब्ला बिसोरो जानो हागौ क्वारेन्टाइनाव बिथांमोना थानो बायोबा क्वारेन्टाइनाव थानो लुबैयाखै एबा क्वारेन्टाइनाव थानो गिनानै बिथांमोना बेफोरबायदि खारखामा लाङो जियानो जा मानो बेफोरबायदि बिथांमोना मानो खालामो बेनिखायनो दा गामियारि ओनसोलनि जायफोर सुबुंफोर बिथांमोना सांग्रां थानांगौ मानोना बिथांमोननि जे गामियारि ओनसोलनि जाय बर' सुबुं एबा जाय सुबुंफोर दङ बिथांमोननि ओनसोलनि सुबुंफोरा जे क्वारेन्टाइनाव थायालासेनो बै लामानिफ्राय बिसोरो जुदि ट्रेननिफ्राय बाख्लायना गारिनिफ्राय बाख्लायनानै जुदि थाङोब्ला अब्ला बे ओनसोलनि सुबुंफोर एबा गामिनि सुबुंफोरनि गेजेराव खैफोद दङ बेनिखायनो बैफोर खोथाफोरखौ गामिनि सुबुंफोरा नोजोर होनांसिगौ दिनै मानोना नङाब्ला गामिनि सुबुंफोरनि गेजेराव दिनै खैफोद जानानै फैगोन मानोना कर'ना भाइरासनि जा दिनै गोसारथि बा कर'ना भाइरासआ जेरैबायदि दिनै गोसारदों बेफोरबायदि जाथायाव जे बेफोरखौबो दिनै गामिनि सुबुंफोरा एबा ओनसोलनि सुबुंफोराबो नोजोर होनांसिगोन बेनि अनगायैबो जों जे मास्क होनोखो मास्क नङा मास्क आरो बे मास्कखौ जों गानदो आरो बे मास्कखौ गाननायनि उनाव जोंनिया खायसे बेरामनि थाखाय जोङो बा खायसे बेरामनिफ्राय जोङो बारग'नो हादों मानोना गुजुनाय बेखौ आरो जायफोरा चाइनिज दङ बेफोरनि थाखाय बे मास्कआ मोजां गानना लानाय आरो बेनिखायनो कर'ना भाइरास जोबनायनि उनावबो जोबखांबाबो खमिबाबो नोंथांमोना मास्क बेबहार खालामबानो जाबाय मानोना मास्क गाननायनि उनाव जोंनि जे हां लानाय जों जाय गेसखौ लायो अक्सिजेन गेस आरो बे एसेबाबो फिल्टार जालाङो बेनि अनगायैबो जोंनि जे गुजुनाय थानाय सोरबा टनसेल सोरबा चाइनिस बायदि बायदि बेरामफोराव बे मास्क आरो गुबुनले बारहावा आरो धुला हाबनायाव गन्थंथि आरो खुगाथिं बेफोरबायदि जाथायाव बे हेफाजाब होयो जियानो जा मानो दा खोथाया जाबाय जे आसामावबो जोंनिया 783 दिनै हर 783 मोन आरो दा आं भिडिअ बानायदों बेनि उनाव बेसे मोनहैगोन मिथिया 783 पजिटिभ केस दिनै आसामावबो मोनहैबाय लाखैनो बारबाय थादों आरो बेसे सहैगोन मिथिया बेखौ नाथाय दाथ' मेडिसिन एबा भेक्सिन ओंखारथ'वाखै आरो ओंखारनाय समहालागै जोङो सांग्रां जाना थानांगोन मानोना कर'ना पजिटिभ जाखांनानै हामनायनि उनावबो दिनै आसामाव आरो एगेन पजिटिभ केस ओंखारबोदों आरो बे पजिटिभ केसा ओंखारनायनि उनाव जे जोंनिया सुबुं समाजखौ उल्था बाल्था जे लागायबाय जोंनिया दिनै उल्था बाल्था लागायबाय आरो बयनिबो गोसोआव जाना फैदो दे कर'ना भाइरासआ जानायनि पजिटिभ केस मोननायनि उनाव पजिटिभ केस मोननायनि उनाव जे हामनायनि उनाव जुदि कर'ना भाइरास जाफिननोबो हागौ आरो बे खोथाया थार जाफिननोबो हागौ बेमारनि खोथा जेबो बुंनाङा आरो जेबो बुंनोबो हाया लोगोसे बेयो पजिटिभ दा मोनदोंबाबो बे मिक्स मारिनो हागौ जे टेस्टिं किटा मिक्स मारिनानै गोरोन्थियाव खोन्थिफ्लांनोबो हागौ जेबो नङा साउथ करियायावबो मोनसे समाव एबा थांनाय समाव खोन्थिदोंमोन बेफोरबायदि मिस टेस्ट आरो जियानो जाया मानो बेफोरबायदि जानाङाथो आरो खनसे हामखांनायनि उनाव खनसेनो मोजां जाथो आंबो बेखौ गसाइनि सिगाङाव आरज गाबो जियानो जाया मानो जोङो बे कर'ना भाइरासनिफ्राय गासैबो बारग'नांगोन बेनिखायनो जोङो गासैबो साखोन सिखोन थानाया मोजां लोगोसे नोंथांमोनखौ नेक्स्ट गोदान मोनसे टपिक लाना लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो आं निजम ब्रह्मआ नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय